Resistor. We want justice. Justice, justice. No justice, no rest. No rest, no rest. We want justice. Justice, justice. Western Ladu Singh Hoshiyar. Hoshiyar, hoshiyar. Western Ladu Singh high, high. High, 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 high. Professor Western Ladu Singh Hoshiyar. Hoshiyar, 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 hoshiyar. We want justice. Justice, justice. जोंनो नांगौ थार बिजिरनाय. Tar bijirai, tar bijirai. जोंनो नांगौ थार बिजिरनाय. Tar bijirai, tar bijirai. थार बिजिरनाय मोनाब्ला जों जिराया. Zangjiraya, zangjiraya. जों जिराया. Zangjiraya. We want justice. Justice, justice. It's so long live. Long live, long live. We want permanent resistance. Register, register. Western Ladu Singh Hoshiyar. Hoshiyar, hoshiyar. Bodoland University is our blood. Our blood, our blood. फरायसाफोरनि इयुनखौ रैखा जोंनो नांगौ थार बिजिरनाय. Tar bijirai, tar bijirai. Amaglake niyay. Niyai, niyai. Amaglake niyay. Niyai, niyai. We want justice. Justice, justice. No justice, no rest. No rest, no rest. We want permanent resistance. Register, register. बर' माहारिनि बर' आन्दोलननि गेजेरजों मोननाय मोनसे इउनिभार्सिटि मुलुगसोलोंसालि आरो बे मुलुगसोलोंसालिया जाहाथे जोङो जेब्लायबो गोग्गानानै माने बिनिफ्राय मान सन्मानखौ जोङो हास्थायो नाथाय दिनैनि समाव जेरैबायदि जाबाय थादों दा बेहाय लाइस्राम लादु सिंह होननाय भाइस चेन्सेलरा दिनै गावनि बायदि गावनिल' माने गावनि मथे सालायबाय थानायखौ जों नुनो मोनदों मानो होननानै बुङोब्ला गोबाव समनिफ्राय बेवहाय सासे रेजिस्ट्रार बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गासैबो एकाडेमिक डेभेलपमेन्ट सेक्टरखौ जौगानाय सेक्टरखौ नायनो थाखाय रेजिस्ट्रारनि गोनांथि दङ आरो बे रेजिस्ट्रारखौ जोङो नायोब्ला सानफ्रोमबो मोनफ्रोमबो बोसोरावनो आइसि इनचार्ज हिसाबै होबोबाय थानायखौ नुदों आरो जायनि थाखाय दिनैसिमबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिया नांगौ बायदि जौगानो हायाखै नांगौ बायदि जेखिनि अफिस आदाলত सोलिनांगौ बे सोलिनायखौ जों नुनो मोनाखै मानो होनबा सासे पार्मानेन्ट माने अरायथा जुदि रेजिस्टार मोनाबा बेखौ सम्भब जानाय नङा बेजों लोगोसे जोंनि फरायसाफोरनि जेखिनि इयुन जायफोर फरायसाफोरा बेवहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि माने सिङाव फरायबाय दङ बिएस पास जादों सोरबा एमए पास जादों गुबुन इउनिभार्सिटियाव थाङोबा बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ नासयनाय बेखौ जोङो नुनो मोनदों मानो होननानै बुङोब्ला बिनि ग्रेडिं सिस्टेमा दिनै थिग नङा नांगौ बायदि समाव बे रिजाल्ट होनो हाया दा बिनि गासैबो जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय जोङो दाबि खालामदों मानो होनबा नैबे समाव जोङो बेखौ हास्थायो जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय पास जानाय जायफोर बिए पास जादों एमए पास जादों बिथांमोना जाहाथे गुबुन इउनिभार्सिटियावबो गोग्गानानै माने एकदम जाहाथे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि नामखौ लाखिनो हायो बेखौ जोङो हास्थायदोंमोन नाथाय नैबे लाइस्राम लादु सिंहनि दैदेननायाव बे सम्भब जायाखै आरो जोङो सरकारजों सावरायदों चिफ मिनिस्टारजों बेयाव रायलायनाय जाबाय चिफ मिनिस्टाराबो बाथ्रा बुंबाय बिथांखौ थोंजोङै फनावबो बुंबाय जे नैबेफोर जेंनाया माने बेहाय एबसु आरो जे साहित्य सभा आरो ओनसोलनि दैदेनगिरिफोरा बाथ्रा बुंदों दा बे माने जेंनाखौ थाबैनो फोजोबनांगौ बाथ्राखौ थोंजोङै बुंहरनायखौ जोङो मिथिदों मिरुनिफ्राय बेखौ जों फोरमायदों नाथाय नैबे लाइस्राम लादु सिंहआ येस होननानै खिन्थु जेरैबायदि चिफ मिनिस्टारा बुंहरदों दोनहरदों बेबायदि खामानि मावाखै दा बिनि थाखायनो जोङो दाबि खालामदों बे लाइस्राम लादु मानो होनबा नैबे समाव जोङो बेखौ हास्थायो जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय पास जानाय जायफोर बिए पास जादों एमए पास जादों बिथांमोना जाहाथे गुबुन इउनिभार्सिटियावबो गोग्गानानै माने एकदम जाहाथे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि नामखौ लाखिनो हायो बेखौ जोङो हास्थायदोंमोन नाथाय नैबे लाइस्राम लादु सिंहनि दैदेननायाव बे सम्भब जायाखै आरो जोङो सरकारजों सावरायदों चिफ मिनिस्टारजों बेयाव रायलायनाय जाबाय चिफ मिनिस्टाराबो बाथ्रा बुंबाय बिथांखौ थोंजोङै फनावबो बुंबाय जे नैबेफोर जेंनाया माने बेहाय एबसु आरो जे साहित्य सभा आरो ओनसोलनि दैदेनगिरिफोरा बाथ्रा बुंदों दा बे माने जेंनाखौ थाबैनो फोजोबनांगौ बाथ्राखौ थोंजोङै बुंहरनायखौ जोङो मिथिदों मिरुनिफ्राय बेखौ जों फोरमायदों नाथाय नैबे लाइस्राम लादु सिंहआ येस होननानै खिन्थु जेरैबायदि चिफ मिनिस्टारा बुंहरदों दोनहरदों बेबायदि खामानि मावाखै दा बिनि थाखायनो जोङो दाबि खालामदों बे लाइस्राम लादु सिंह भाइस चेन्सेलरखौ जेरैखि जाया थाबैनो बोखारनांगौ आरो जोंनि इउनिभार्सिटिखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ रैखा खालामनांगौ आरो
जे फरायसाफोरनि इयुनखौ रैखा खालामनांगौ आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ जोङो गोग्गानानै जाहाथे बुंनो हानाय बे मर्यादाखौ जेरैखि जाया मोननायनि बेबस्थाखौ खालामनांगौ बेखौ दाबि खालामदों। बेजों लोगोसे नेशनेल लेभेलनि मोनसे एसेसमेन्ट जायो नाक एसेसमेन्ट। बे नाक एसेसमेन्टनि गेजेरजों इउनिभारसिटियाव कलेजफोराव दिनै नांगौ बायदि सेन्ट्रेलनिफ्राय फान्ड फैयो, करर करर थाखा बेवहाय जौगानायनि थाखाय फान्ड फैयो आरो बे नाक एसेसमेन्टखौ दिनै इउनिभारसिटिया दिनैसिमबो दाबो खालामनो हायैया जोंनि थाखाय दुखुनांथाव। मानो होनबा प्राइभेट इउनिभारसिटि USTM इउनिभारसिटि अफ साइन्स एन्ड टेक्न'लजि मेघालयआव थानाय बे इउनिभारसिटियानो दिनै A ग्रेड मोनबाय, नाथाय जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिया दिनैसिमबो नाक एसेसमेन्टखौ हांख्रायनो हायैया जोंनि थाखाय दुखुनांथाव। बेनि थाखायनो थाबैनो नाक एसेसमेन्टआबो जानांगौ, होमब्लानो गासैबो बेनि सिस्टेमाव गेना गोरोन्थिखौ हमदांनो हाजोबगोन, मिथिजोबगोन आरो बेनिफ्राय बे भाइस चेन्सेलरखौ थाबैनो बोखारनानै जोङो माने गोदान भाइस चेन्सेलरखौ जोङो लुगैदों आरो गोदान भाइस चेन्सेलरा जाहाथे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय बिटिआर हालामनिफ्राय जाहाथे जायो। मानो होनबा जोंनि बिटिआर हालामावबो गोबां रोंगौथि गोनां प्रफेसार दंसै, डक्टरेट दंसै, रेजिस्टारखौबो जोङो माने बिटिआर हालामनिफ्राय लुगैदों जाहाथे रेजिस्टार आरो भाइस चेन्सेलरा बिटिआर हालामनिफ्राय जायो, नङाब्लाबो आसामनिफ्राय जोङो लुगैदों। मानो होनबा बे माने मणिपुरनि सासे मानसि दिनै मणिपुरनि बांसिन प्रफेसारफोरखौ गुरुत्व होनाय, गुबुन हादरनि बांसिन प्रफेसारफोरखौ गुरुत्व होनायखौ जों नुनो मोन्दों। बेनि थाखायनो जोङो सरकारजों लोगोसे आरो बे भाइस चेन्सेलरखौ जिहेतु गभर्नरा एपइन्टमेन्ट होयो, गभर्नरखौ जोङो खावलायगोन बे भाइस चेन्सेलरखौ बोखारनानै गोदान भाइस चेन्सेलर जाहाथे थाबैनो होयो बेखौ दाबि खालामदों।